माबायदि खालामना दैया लंपेन गोखोना फैदों नै गायनो फुनो मोनला सोरबा खोथिया फुनानै दोनफैदोंबा बे सेवगुलाय लांजोबसिगोन रानगुलाय लांजोबसिगोन बिदिनो सेवगुलाय लांजोबा ओरै फैनानै गोजाव होनानै ज' थाफैजोबो आरो जोंहानाव बेलेगनिफोराबो गुड आफ्टारनुन लोगोफोर बेलासिनि गोजोन हामलायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै आङो दंफैयो धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मोनसे जियादल धिहिरि होननाय ओरैबायदि दै जायो दा एसे सान्दुं दुंनायनि जाहोनाव रानफिनबाय बिदिब्ला एसे नायना लानि दै जायगाखौ नै ओरैजाय नायलाय नै बेफोराव गथे दै गोजामोन होनना बुंदों दा सान्दुं दुंनायखाय एसे रानस्र'बाय आरोना बेनि थाखायनो माने बैसां बानायना दोनदों नै न'खौ बेबायदि बैसां आरोना खटखटिया नैबे जाहैबाय नै ओरैजाय बिदिब्ला नैबे आदाजों एसे सावरायनि आदाया मा मा फोरमायो खुलुमबाय आदा आदायाथ' बर' खोमा ना बर' बेनिफ्राय आदानि जोनोम जायगाया बेयावनो खामोन ना बबेबा मोनसे गुबुन जायगायाव मोनबा आंनि जोनोम जायगाया उदालगुरि गामिनिफ्राय फैदों उदालगुरि कलायगाव देरगावनि कालाइगाव देरगाव बेनिफ्राय बेसे गोबाव जाखो बेयाव फैनाया 30 बोसोर जाबाय 33 इयार्स जाबाय ना 97 आव याव फैनाय आं ओमफ्राय बोरै मोनफैखोबा एसेबां गोजानाव आं बल गेलेला मानसि बल गेलेनानै बेयाव गुवाहाटीयाव मोनसे मास्टार लोगो मोनबाय मास्टारखौ लोगो मोननानै इयाव फैबाय मिसिं मानसि मिसिंहा आंखौ इयाव लाबोनानै इयावनो दोनबाय इयावनो बोसोरनि न'आवनो दा थाबाय थानानै बिसोरनि हायाव आं न'खौ बनायनानै इयावनो थाबाय आरो बेनिफ्राय बै समाव आदाया बेसेसो बोसोर बैसोनिमोन जेथिया धेमाजि डिस्ट्रिक्टआव फैदों बावगारबाय दा क्लास 9 आव याव फैनाय आरो आं क्लास 9 आव ना क्लास 9 आव होमबाथ' जेनेबा एसे मेट्रिकआव फैदो ना जेनेबा हमना ला 14-15 बोसोरसो बा 16 बोसोर बिदिनि गेजेराव आरोना ओरैनोथ' सिगां एसे बैसो जानानैसो फरायखायोमोन नालाय 15-16 बोसोरसो माबा मोनसे जागोन आरो ना एक्जेक्टखौथ' जेनेबा गोसोआव गैला बेनिफ्राय आदाया ओजोंनिफ्राय हारसिंसो फैनाय जादोंमोन ना रावबोथ' न'खरनिफ्राय मानसि लाबोफानाय जायाखै लाबोनाय बेनिफ्राय हाबाखौबोथ' बेयावनो खालामदों बेयावनो खालामबाय हाबा खालामनाया बेसेबां गोबावसो जाखोबा 99 होमबाथ' गोबावानो जाबाय बेनिफ्राय फिसाला फिसाजो 4 जन साब्रै फिसाला साबैसे फिसाजो सानै ना ओमफ्राय हाबा जाजोब्बाय नामा फिसाजोफ्रा सानिया हाबा जाबाय हिनजावसा सानिया हौवासाया दङ हाबा जाथ'वाखैना बेनिफ्राय बाजैया मा मानसिबा बसुमतारी बर'आनो ना ओमफ्रायथ' रावखौथ' रोङा खोमा एसे रोङो बर' रोङो फिसाजोफ्रा फिसालाया रोङा मिरि बिसोरो मिरिसो बुङो ओमफ्राय फिसाबो सब बिसोरो बर' रोङा मिसिङाव रायज्लायजोबो आरोना आंबो सुबा दानो माने बेयाव थानानै आंनि भाषाखौसो माबा मिरिसो जायो बर' बुंबालाबो मिरि भाषासो जायो बर'खौ बावगारबाय आरोना मानो होनना बुङोब्ला बेखिनि एरियायावथ' बांसिन माने मिसिं नालाय ना माने रायलायोब्लाबो बांसिन माने मिसिं मानसिसो दंखायो नालाय मिसिङावसो रायलायनाय जायोना फिसालाया गिदिरा माने बेनि थाखायनो रायलायनायफ्रा एसे माने गुबुन हारियाव थांबाय आरोना बेनिफ्राय धोरोमा आदाना दा बाथौआनो ना बाथौथ' लुनाय नुवाखै माथो इयाव लुनायाखै न' सिङाव एसे दोननानै इयावनो मंगलबार खालि जाखायो आरो मानि जाहोनाव इयाव बाथौ लुनो हायाबा दैनि थाखाय ना इयावलाय माबायदि नों इयाव लुगोन बेलाय थुलसियानो नायलाय नोंसोरो एकदम थुलसिया बेखौनो माबा खालामो आरो फुजियो सिङाव दङ माबा आरो इयाव दङ मालायनि
माबा मन्दिर आमार माने माबाखौ बाथौ मन्दिर गैया सिजौनि माबाया दङ बेयावनो फुजिखायो आरो जोङो बेनिफ्राय खेथि दंना गैया खेथि दङ ना जेने तेने आरो एक पुरा दुइ पुरा मालायनि हा बेनिफ्राय माइ गायनो हायोना हायोना हायो এই মাথাউরি थानायनि थाखायसो माथावरि थानाय थाखायसो जोङो हायो नङाबाथ' एकदम बानपानि आरो इयाव माथावरिया जुदि गैयामोनब्लाथ' बेयो गुत्ते माने दैयानो जाजोबोमोन ना दै बेनि थाखायनो माने न'आबोथ' बैसाङानो जाखाबाय बैसां जाबाय ओमफ्राय दै देरोबा आदा मोना थांलाय फैलायाथ' उसुबिदा जायो खोमा ना उसुबिदा ओंखारनाय थांलाय फैलाय गोबां उसुबिदा जायोना दै जाहैबाय नालाय ना जायगायाबो बेनिफ्राय फिसालाफोरा अबेयाव बेयोबा फिसालाया गिदिरा मेट्रिक फिल नोंहा इयाव न'आव सोर दं दा गिदिरा दं दिपेन बाबा सां बर' रोंगौ ना रोङा दा आहासो होनबाय दि তোমার নাম দীপেন বড় না বসুমতারি বড় ও টাইটেল বড় না বড় নাজানা চাগে ন বড় নাজানে দেউতা বড় হলেও মা বড় হলেও মানে বড় নাজানা হৈ থাকে নাজানিলে তাৰপিছত পঢ়া শুনা কিমানো পঢ়ি আছে বা 10ৰ পৰা এৰি দিলে ন কেইবছৰ হ'ল স্কুল এৰাটো 3 বছৰ 1.5 বছৰ মান 3 বছৰ 1.5 বছৰ হৈছে ন কোনটো স্কুলত পঢ়িছিলে বড়ো অসমীয়া স্কুলত আছিলে মিডিয়ামত ন স্কুল ইয়াৰ পৰা কিমান দূৰ হয় স্কুল জ্ঞানজ্যোতি দূৰ হয় ন হ'ব তেতিয়া ন ओमफ्राय बाजिया दागिया दा दिया बे अबे थांदोंबा माइ गायनो थांबाय गोजानाव बाजिया होमबा माइ गायनो थांदोंना बिदिब्ला न' सिंनि अबस्थाखौ एसे नायना लानि दे नै बैसांसो खानालाय ना न'आ नै बेबायदि आरोना बिसनाफ्रा नै इयावनो उन्दुयोना इयाव उन्दुयोना बेनिफ्राय नै ओरैजायबो बेनिफ्राय ओरैजायथ' इसिं खोमा नै बे जाहैबाय ओंखाम संग्रा नै इसोरथ' जेनेबा बैसां बा मिसिंनि बायदिसो नियम नितिखौ लाजोब्बाय नालाय माने बेबायदि आरोना बेनिफ्राय नै ओरैजाय बेयो जाहैबाय थोरसि लथा दोनग्रा ओमफ्राय ओरैजाय नायहैनि बिदिब्ला एसे कापुर होनो हाल itu ভিতৰত যা এই ইয়াতে नै এই বাটু नै इयाव बेबायदि माने मंगलबारखौ फालिनो थाखाय बेबायदि फटक होनानै दोनदो आरोना बेबायदि थिखांनानै दोनदो नै एसे खोमसि नुबाय न' सिं नालाय बेनिफ्राय नै इयावबो बिसना मोनसे दं नै माबाना फिसाला उन्दुग्रा फिसाला उन्दुग्रा नै सेसाबो दं नै नै सेसा नै फिनाय ना सेसाया इयो फिनाय नै सेसाखौ बेबायदि फिनानै दोनदो आरोना गांसोसो होयोना इसोरनोथ' हगारनोथ' हाया खोमा हगारबाथ' खारो खोमा हगारबा खारोना नै थाग्राया इयाव गांसो होना दोनदो बेबायदि नै बिदिब्ला एसे गाहायाव नायहैनि दे लोगोफोर गाहायनि नुथायखौबो एसे नायना लादो आंथ' डाइरेक्ट गोजौआवसो देखायबाय नालाय गाहायनि नुथायखौबो एसे देखायनि नायना लाबानो जाबाय नै दैया नै एसे एसे दंना दैया नै बारा मोजां रानजोबाखै दाखालि अखा हानायावथ' पुरा दैया दंमोन जाहैबाय बेयाव नै ट्रिबेला ओरैजाय दं
बेनिफ्राय नै लामाया बेबायदि आरोना ओइनै ओरैनिफ्राय थाबायबोनाया आं थाबायबोनायखौथ' देखायदिया नै बेबायदि अबस्था आरोना लोगोफोर ओमफ्राय बेथ' बैसां जाहैबाय नालाय नै कटकटिया नै बेनिफ्राय नै ओरैजाय दैमाया नै दैमाया गिदिरानो गुवारथार आरोना बारा गोथौ नङा बेनिफ्राय माने ओरैबायदि स्पिड फैयो दैया बेनि दैया नै नायना लाबानो जाबाय लोगोफोर नैबे माथावरियासो बिराद सेभ खालामो आरोना बेनिफ्राय जों नैबे गामियावनो थांदोंमोन दानि बे गामियावनो भिडिअ खालामहैदोंमोन आरोना दानि भिडिअ खालामनाय गामिया बैनो जाहैबाय नै लामाया नै ओरैजाय बेजों बाख्लायबाबो मोनो आरोना लोगोफोर बेनिफ्राय न'आथ' नै ओरैजाय खाथियावनो दंखायो गाहायावनो नै माथावरिनिफ्राय बाख्लायबानो मोनो आरोना मेन प्रटेक्सन होदों नैबे माथावरियासो दै बे माथावरि नङामोनब्लाथ' लोगोफोर ओरैबायदि दै जागौमोन ओरैजाय बायसान्स जुदि माथावरिया बायोब्ला ओरैबायदि माने दै जाखायो जाहैबाय बेयाव बेनि थाखायनो गुथे माने बे गामिनि मानसिफ्रा बैसां न' लुजोबो आरोना बर'बाबो बैसाङानो लुयो ओमफ्राय भाषायाथ' बिसिना बर' नंखायानो गासिबो मिसिंसो रायज्लायजोबो आरोना लोगोफोर बेनिफ्राय जोङो आरो न'खरनैसोनाव हाबबावनांगौमोन नाथाय गोबां हाब्रु आरोना बेनि थाखायनो हाबनाय जादिया दा जोङो बेनिफ्राय ओंखारलांसै आरोना लोगोफोर नै जोंना मटर साइकेला फंबाया सिगाङाव दङ जों सानैजों फैदों आरोना भिडिअ बानायनो थाखाय ओइ ट्रेन साइडनि थाखायनो इयाव गुथे दै जाजोबो नै नायना लाबानो जाबाय नै ओरैजायबो इसानि न'आबो नै दैनि गेजेरावसो आरोना दा जोङो जियादल दिहिरिनिफ्राय फैयै फैयै जतिसपुर होननाय गामियाव मोनफैबाय दे लोगोफोर बेयाव एकदम ओरैबायदि दै जायो मिथिबायना दै बानानि नुथायखौ एसे देखायनि जाहाथे लोगोफ्रा नायना लाबानो जाबाय रानबावबायसो एसे माने ओरैबायदि दै माने अखा गैया बेनि थाखायनो एसे रानबाय आरोना दैयानो एसे रायज्लायनो थांनानै लोगोफ्रा नायलांनानै जाबाय माबायदि हाल सालाव थायो आरो गथ' गथाय माबायदि स्कुलाव थांनो दै देरबा रायज्लायनानै मैयाना दिनै रानबाय आरोना सान्दुंनिनो एसे रायज्लायनि फै नोंसाजों दैबानाफ्राव बोरै थायो गथ' गथायफ्रा बोरै स्कुलाव थाङो जिरायो खुलुमबाय आब' बेयो गुगामुग जतिसपुर ना बेनिफ्राय आब' इयावथ' ओरैबायदि दै जानाय नुयो बेनिफ्राय दै गिदिर जायोब्ला नोंसा माबायदि थायो न'फ्राव हाबो नामा न'फोराव हाबबाथाय जोंहा न'निफ्रायनो ओंखारला न'आवनो थानोसै न' सिंथाराव हाबा ना न' सिङाव हाबा आरो इखिनियाव हाबजोबो आरो इखिनिया हाबजोबबाथाय दाउ अमा बेयावनो गासैबो थाजोबो आरो दाउबो खामसालियावना सेस थांजोबो आरो माबा बिदिनो हासै खस्थ'यैनो खिनोबो जायगा गैबावासो लेट्रिनावबो थांनो उसुबिदा ना लेट्रिनावबो थांनो उसुबिदा ओमफ्राय ओरैजाय बिदिनो खिनो ओंखारथारबा दैयावबो बोरै खिना हरनो ओरै साइडआव थांसै आरो बारसोमनानैबाबो ना थांसै आरो बेनिफ्राय जेनेबा गथ' गथायाथ' स्कुलाव थाङो खोमा थाङो ओमफ्राय माबायदि थाङो बिसोरो जुदि दै देरोब्ला दै देरबाथाय ओरैजाय मालायनि सिलाजों बारस'लाङो ओरै उनखैजाय ना बारस'ग्रा दं आरो ओरैजाय दै सिया होमबा दै सिया एसे सियो आरो ससेखौ सियो आरो ओमफ्राय लामायाव गानहैसिगोन आरो लामायाव गानलांसिगोन आरो बिराद खस्थ' ना कलेजाव थांबाबो दख'नाफोरखौ लाना थांखाबाय बे लामाफोराव गानलांसिगोन बा सोरनिबा न'आव गानलांसिगोन आरो बिदि जाहैयो आरो
एसेथ' खस्थ'आनो जोंबो बिराद खस्थ'नि गेजेरजोंसो रायजो जाबोदों आरो इदिनो दा हानांसिगोनखा आरो माथो खालामबावनो उफाय गैयाना सिगां नोंसानि न'आ इयाव नङामोन ना अरिजिनेल न'आथ' इयाव नङामोन अरिजिनेल न'आ जोंना हौवानि न'आ सिमेन्ट सापरि सापरियावमोन ना ओमफ्राय दा इयावनो थानाय बायदियानो जाबाय आरो गोबावैनो जाबाय जों इयावनो थानाय बायदियानो जाबाय गासिबो इयावनो ज' गथ' गथायावनो मोनजोब्बाय बेनिफ्राय गुमैया न'आवनो थायो दा गुमैया न'आवबो थाबावा डिब्रुगड़ावसो दंहैयो डिब्रुगड़ाव ना कम्पानियाव खामानि मावो ना सिमेन्ट कम्पानि बिदि आलुनि बिदि माबा खामानि मावनायाव थायो आरो बेनिफ्राय फिसाजो साबैसे दङबा फिसाजो साथाम फिसाजोआ सासे आरो गासैजों दा जोङो बिमा फिसा साब्रै जाबाय आरो सासे गिदिरखौ हरबाय दा जों साब्रै हाबा हरबाय ना सासे हाबा हरबाय आरो बबेयाव हरखोबा बारा जोंना गवामुग बारनानै ओरै रुपहिखैजाय बर'थ' नङा खोमा होमबा बर'आनो बर'ना रुपहियावबो बर' दंना न'नैसो दङ आरो रुपहिजों माबाखौ मिसिंजों बर'जों लगायदों बारा गैया न'बाल'सो जायो खोमा ओमफ्राय नोंसा इयाव गायग्रा हा दङ ना गैयाबा खेथि खालामग्रा गैया आदिसो गायो जों बिगाब्रै खैजाय गायखांबाय आरो बेबो गायखांनाय लोगो लोगोनो दैयानो दै मा अबस्था जागोन मिथिया आरो खेथिखौथ' इयाव मोना खोमा ना बांसिनानो मोनाना इयावथ' एकदम ओरैजाय साइडखै एसे बासिलांबा मोनो आरो एसे ओरैजायथ' मोनथारानो साहा जतिसफोरखै एसे मोनो आरो ना बेथ' खोला जाहैबाय नालाय खोला ओमफ्राय ओरै सानजा फोथारखै मोना आरो सानजा फोथारखैबो लादोंमोन बन्द'आव बिगानै गैया माथो गायखांबाय दैयानो मोनगोन ना गैया दासिम खनबैसे जाखो एबारथ' बिराद थाब दैबाना जादों खोमा ना अखा हायाबाबो हाजोआव हानायानो देरबोयो ना अखा हायाबाबो हाजोआव हानायानो देरफैयो ओमफ्राय माथो खालामबावनो मालाय देरनायखौबो फैबाय देरफैबाय थाबाय सानथाम गाहाम सानब्रै गाहाम सप्तासे गाहाम थायो दा ओमफ्राय दाउफोरा अबाव थायोबा दै देरबा सानफ्राव बेरायगोन ना बेराया इसोरलाय बेरायनो हाला बेयावनो थाजोबो बारान्दायावनो ज' थाजोबो ओमफ्राय आदार होबाय थानांगौ माइरं होबाय थानांगौ दोनफैखानांगौ जाहैयो आरो आदार दाउ अमा गासिबोयावनो थाजोबो आरो बिदि थाजोबो आरो बेनिफ्राय दै देरबाथाय बिदि रिलिफ मोनगोन ना मोनाबा सरकारनिफ्राय अनसुंथाइ जोंनिया थाबायाखैनो दा मोनाखैना बेलेग बोसोरफ्राव मोन्दोंमोन खोमा ना बेलेग बोसोरफोराव मोन्दोंमोन एबार दैज्लां खेबनै बोसोरनै जाबायलै मोनाखै एबार गासिबो मोनखायाखैनो आरो गामियावनो मोनखायाखै आरो बेखिनि गुगामु एरियायावथ' बुंनो थाङोब्ला जतिसपुरानो एकदम पुरा दैनि जायगा ना बांसिन दै लोमो होनबा बे जतिसपुरावनो लोमो आरो एसे अखा हाबानो दैयानो गायनो फुनो मोनला सोरबा खोथिया फुनानै दोनफैदोंबा बेबो सेवगुलाय लांजोबसिगोन रानगुलाय लांजोबसिगोन बिदिनो सेवगुलाय लांजोबा ओरै फैनानै गोजाव होनानै ज' थाफैजोबो आरो जोंहानाव बेलेगनिफोराबो खोथिया फुदोंबाथाय हास्लाबलाना बुथुमनो जि बुरजा लुन लांफैगोन खोमा होननानै बोखांबायनानै दोनदोंमोन आं गैया बेसारा दै राननायबालाय लांफैगौमोन ओमफ्राय दा आरो सेवगुलाय लांबाय रानाखैबा सप्ता गाहाम थाबायबा सप्तासे गाहाम थाबाय लाङाखै आरो एबारथ' जिबायदि अबस्था नुदों एकदम बेफोरावथ' माथो माइनिखौनो सिनानो गैया माथो गायनानै जुदि माबानो मोनबासोमोन एसे गोजौ जानो मोनबासोमोन ना एसे गोजौ जानो मोनबा रानो मोनबा थागौमोन आरो राफुनायावनो फैयोबा दैया मालायनिफ्राय आरो गेरुवा फैनोसै माइखौ गाज्रि खालामसै बादामालिबो फैफानोसै दैया राननाय लोगो लोगो ग्लेब थांफायोना दैया लांनाय लोगो लोगोनो ग्लेब थांबाय सान्दुंआबो दुंना होबाय रुनाय बायदि जासिगोन आख' मोननाय नङा एबार आखा खमदों बयबो मानसिफोरा ओमफ्राय दा जेनेबा इनो आरोना रिलिफखौ जेनेबा हमना ला सिगांथ' मोनबाय थायोमोन मानिबा जाहोनफ्राव मोनाखै बेखौ एसे दाउटफोर दं नामा माबायदि जेनेबा राजनितिकनि माबाफोर खोथा हाबना दं नामा बेनि गेजेराव सिगांथ' कन्टिनिउ मोननायखौ खोनादोंमोन नुदोंमोन नाथाय दा जेनेबा हमना ला बे माने बोसोरनैयाव ना बोसोरनैयाव मोनिया बेयाव जाहाथे सोरनिबा माबाफोर आखाइफोर दंबा सोरनिबा माने राजनितिकनि सालफोर दं नामा एसे नोंथांनिफ्राय बुंनो लुगैयो नामा जों दा बिदिखौ मिथिथ'वाना दा जोंना गामिनि थाबायग्राफोरानो मोजां नङा खोमा होननानै जों सानना लायो आरो दा बिदि सिरि सिरि सानजोबो आरो बयबो गामियाव बिदि गिदिर गोलावफोर
गथ'फोरानो थाबायनो रोङाखै खोमा खिजानिबा लाबो रोङाखै मानो थाबायाखै एफा गिदिर गोलाव थानाया जों इमान खस्थ'यै दं बिदि साननानै थायो आरो गासिबो बिदिनो होनलायो आरो मालाय गामिनिया एसे लोमबानो मोनजोबो होनो जोंना इदि मोनदों इदि मोनदों जों गामियासो दैजों माजों इमान खस्थ' थायो जोंनिया मानो थाबायाखैबा मानो माबायाखै इदि होननानै सानो आरो बयबो बिदिनो सानो दा जेनेबा हमना ला डाइरेक्टथ' बुंनो हाला सोरबा गेदेर जेनेबा बुजिनाय लेखा गोरों मानसिफोरखौथ' नों थाबायथारनाथ' बुंनो हायाना दा वार्ड मेम्बाराबोथ' गामिनियानो खोमा ना गामिनियानो जाहैबाय सार बे साहाखै जायनिया मा मानसि बर'आनो खोमा दाना बर'आनो हिनजावाबो इसां हौवाया बर' बिसोरबो माथो हनै थाबायानो बिसोरथ' थाबायनानै होथारनांगौमोन गावसिनि गामि हिसाबै ना होनांगौमोन होनायालाय मेगनजों नुखानाय थाबायनांगौमोन माबानांगौमोन गामिफोराव एसे हेफाजाब होफैनांगौमोन आरो लाबोनांगौमोन आरो सरखारनिफ्राय एसे गुन्दैबाबो माइरंबाबो दालिफोरबाबो माइरंफोरबाबो न'खराव सासेयाव सेरसेबाबोथ' रेहाय जायोना रेहाय जायोथ' आरो आवगाय बिदिनो हिसाब होदोंमोन आरो गोसोआबो मोजां मोनो एसे जोंखौ माने खैफोदाव थानाय समाव एसेबाबो अनसुंथाइ होदों होननानै गोसोआ मोजां मोनो आरोना गैया दा बोसोर दैज्लां खेबनै जाबाय जों मोनाखै आवगायलाय आरो खेबसे मोनबायानो थादों एसे दै लोमबानो माइरं गुन्दै अमानो माबा माबि बिदि मोनबाय थादोंमोन आरो दा गैया दै देरबा बिराद खस्थ' मोनो आरो माला रानगोन माला मागोन बिदि जाबाय थायो आरो दे जागोन दे बिदिब्ला ना एसे जायगाखौ नायना लानि नायहरदो ओरैजायबो लादो नै ओरैजाय दैया फुख्रियारिजों थांनानै ओरैजाय लाहरबा आराम नुहुरजोबगौमोन आरो ओरैजाय ना नै राउन्ड दैयानो गोजा इखो मा न' बानायदोंमोनबा ओंखाम संग्रा न' बानायदोंमोन ना नै बेनिफ्राय नैथ' बैसां जाहैबाय इयो ओंखाम संग्रा नामा इयो न'आ नै बे न'आवनो ओंखाम सङो आरोना बैसां न' दैनि थाखायनो एकदम फुरा बैसांखौथ' लुखाथारनांगौ नै दैया ओरैजाय गोजा ये गुते दै गोजा बेनिफ्राय ओरैजाय एसे थांनानै फुख्रि आलिनिफ्राय नायहैनि ओरैजायथ' फुरा बिलकुल दैयानो गोजा इजों गोजौजों ओरैजाय दैखौ नायहैनि एसे नै ओरैजाय गुते दै गोजा नै जेबो नुखाया इयाव नै माइ जेबो गैखाया आरोना गायना दोनदोंब्लाबो गुते सिङावसो गोजा नै बेफोर गुते दै गोजा आरोना नै ओरैजाय सान्दुंनि थाखाय बारा मोजां नुनाय नङा बाबु नोंथांनिफ्राय एसे खोथा मिथिना लानि नोंथाङा जितिया दै देरो होमब्ला स्कुलाव माबायदि अबस्थायै थाङो लंपेन्ट सेन्देल बेबायदि गाननानै न'निफ्राय स्कुलसिम थांनो हागोन ना नोंथाङा ना बिनिफ्राय गामसाबो माबा मोनसे पेन्ट गाननानै बे लामायाव गानहैनांगौ नामा स्कुलाव थाङोबा बासयोना ओमफ्राय सेन्देल गानजायो दै देरबा आखायाव लायो ओमफ्राय लंपेन्टखौथ' ससे बोखोनांगौ खोमा बिराद खस्थ' मोनो खोमा ना स्कुलाव थांनायाथ' बेनिफ्राय बेसे क्लास मोनखो दा क्लास 9 ना बबे स्कुलाव फरायोबा गगामुख हायार सेकेन्डारि ना गगामुख हायार सेकेन्डारियाथ' फरायनाय खेत्रआव एसे मोजाङानो फोरोंनायफ्राव बेनिफ्राय माजों थाङोबा स्कुलाव बिनिफ्राय गारि थाङो ना ओरैजाय ट्रेन साइटिं बारनानै थाङो खोमा ना मेन रडआव थांनानै मेन रडनिफ्राय गारियाव थाङो आरो ना फिनायानो दे एसे खिथानायनि थाखाय गोजोननाय थाबाय बेनिफ्राय न'खौ एसे देखायबावनि आङो नै बे जाहैबाय पाक्का न' दै एकदम गोजौनि थाखाय माने दैया नैबेयाव थाङा जाहैबाय नङाबाथ' एकदम इयो जुदि गाहायमोनब्ला पुरा दैया न'आव हाबगौमोन आरोना बोसोरफ्रामावबो खनसेबो हाबा खोमा ना दैया गोजौ जानायनिफ्राय दै हाबाखैना
मोनजायासै आरो ओं नङाबा ओमफ्राय सिगां बिराद खस्थ' मोनोमोन आरो दैखौ लुना लानायनिफ्राय दा इयावनो थायो इयावनो जायो ओमफ्राय ओरैजाय ओंखाम संग्रा न'आवबो जोंनि फैनाय थांलाय फैलायखौ हायो आरो हायो ना दैजों एसे बारसोम बुरसोमबाबो हायो दे जागोन दे बिदिब्ला ना न'आ नै एकदम पुरा गोजौखा दै मबाइलाव खायसे एसे गाहाय नुदो जानो हागौ खमबाबो 2.5 फुटसो जागोन ना नै बेनिफ्राय ओरैजाय बाख्रि दं बे जाहैबाय बाख्रि नै बाख्रिखौबो बारा गोजौ लुवाखै दै सोमा ना बाख्रियाव सोमाना ओमफ्राय धोरोमा बाथौ नङा खोमा ना नोंसा इयावसो दंना बाथौआ इयावसो दंना ओइ बाथौआ थुलुंसिया माबा थायाना नोंसिना सिजौ थायाना खोमसि बाथौ ना मा होनो खोमा ना थुलुंसि बाथौ ना बाथौआ बायदि आरो ना नै दैयाथ' एकदम ओरैजाय राउन्ड दै गोजाखा नै ओरैजायबो दैयानो गोजाखा फै दिपक जतेसपुर गामिनि बाथौ न'आ नै बेनो बेनिफ्राय नै मेन लामाया बे जाहैबाय बेजोंनो ओइ साइडनाव थाङो आरो ना अब्ला लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअआ बेखिनियानोमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा बोरैबा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानै आपसन फैफ्लांदोंबा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बिराद गोबाव जाबायमोन लोगोफोर भिडिअ लाबोयैया ओरैजाय फारसे गरमनिफ्राय फोथारनि खामानियाबो जोबाखैमोन आरोना दिनै एसे बोथोरा माने थान्दा जानायनि थाखायसो गिदिंनानै भिडिअ मोनसे लाबोबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर साबस्क्राइबाराबो बारा नांला 966 जाबाय आरोना बेनिफ्राय वाट्स टाइमाबोथ' कमप्लिट जानो बारा नांखाला बेनि थाखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै ओरैनो थांनो नाङा नोंथाङा जुदि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानै आपसन फैफ्लांदोंबा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होथार लोगोसेनो वाट्स टाइमखौबो थाबैनो कमप्लिट खालामनानै जाहाथे कन्टेन्ट मनिटाइजेसन टुलखौ मोननो हानायनि नोंथांमोना आंजों सापर्ट खालामबानो जाबाय होमबा लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जोबथारनायाव गासैनिसिमबो खनसे थेंक इउ गोजोन्थों एसेनोसै